BPF नि मोनथाम फेसबुक पेज भॉइस ऑफ BTC बेरगाव मिट ऑफिशियल आरो आमार दतमा पेजआ खैफोदाव नामा? मा जाहोनाव सासे सुबुंखौ सोरबा सासे आइजोजों देहायारि सोमोन्दो दं होननानै बेफोरबायदि नंखाय बांसावनो हायो? बेफोरबायदि फेसबुक पेजनि बेरेखा बिमल दैमारिया सांग्रां जादों आरो गोख्रों राहा लानो थाखाय आखायाव लादों। बिथां बिमल दैमारिया गोख्रों रावजों बुंदों, आंनि सायाव बेफोरबायदि सोरबा हिनजावजों देहायारि सोमोन्दो थानाय फोरमान होनो हायोब्ला बिनि सायाव आं बिजिरगोन। जिथुनिखि बे पेज मोनथामाव आंखौ एलिगेसन लाबोबाय, बै एलिगेसननि सायाव बिथांमोना जुदि फोरमान दङमोनब्ला, फोरमान थायोब्ला दिनैबो होथों गाबोनबो होथों, अबानिया आं रेडि जे बिथांमोननि पेजआ माबायदि एलिगेसन लाबोदों बेनि सायाव आंबो माने बिजिरनो थाखाय। नाथाय बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों बिमल दैमारिया। थांनाय साननैसो सिगां भेरगाव बियाबनि सिङाव थानाय टटला पारा BCDCनि मासिगिरि बिथां बिमल दैमारिया सासे आइजोजों देहायारि सोमोन्दो लाखिना हिनजावखौ लाना खारदों होननानै बाथ्रा समाजारि बिजोङाव फोसावना होनाया नंखाय होननानै बिथाङा बुंथिदों। नंखायखौनो सानैसो BPFनि सोद्रोमाफोरा गावसोरनि भॉइस ऑफ BTC भेरगाव मिट ऑफिशियल आरो आमार दतमा पेजआव आंखौ बदनाम खालामनो नागिरदों होननानै खेंफोरथि होदों टटला पारा BCDCनि मासिगिरि बिमल दैमारि बिथाङा। बिथां बिमल दैमारिया माबाफोर फोरमान दंब्ला दिन्थिनो थाखाय खावलायदों, लोगोसे फोरमान होनो हायाब्ला बिथांमोनखौ FIR होनो थाखाय रेडि जाना दं होननानै बिथाङा फोरमायथिदों। दानिया BPFनि मोनथाम फेसबुक पेज भॉइस ऑफ BTC भेरगाव मिट ऑफिशियल आरो आमार दतमा पेजआ खैफोदाव गोग्लैगोन नामा? बेखौ फैबाय थानाय समावसो मोनथिसिगोन। दानिया फैदों बिथां BCDCनि मासिगिरिया मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। साफ्रोम रादाबगिरि नोंथांमोनखौ बरायग्रोनाय थाबाय आरो साफ्रोम जोंनि बर'लेण्डनि रादाब नायगिरि गासै रायजो राजाखौबो आंनि गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। बिखेखे दिनै आङो रादाब बुथुमगिरिफोरखौ लिंनायनि मेन जाहोना जाबाय, मैया जिथुनिखि आंनि सायाव नंखाय एलिगेसन लाबोदों, जायनिखि जों मिथिनाय पेज हिसाबै आमार दतमा BPF बे पेज मोनसे आरो मोनसे भॉइस ऑफ BTC मोनसे आरो बिनिफ्राय भेरगाव मिट BPF अफिसियेल, बै पेजआव आंनि नंखाय एलिगेसन अर्थात फोरमान गैयालाखौनो आंखौ मोनसे माने समाजनि गेजेराव, मोनसे रायजोनि गेजेराव नंखाय बाथ्रा फोसावदों बै पेज मोनथामा। ओंखायनो आङो नोंथांमोनखौ दिनै हांख्रायनानै लाबोनाय जाबाय आरो बिनि सायावनो आङो मोननैसो खेंफोरथि होनो थाखाय रायजो राजाखौ खेंफोरथि होनो थाखाय आङो दिनै थियारि। जिथुनिखि बे पेज मोनथामाव आंखौ एलिगेसन लाबोबाय, बै एलिगेसननि सायाव बिथांमोना जुदि फोरमान दङमोनब्ला, फोरमान थायोब्ला दिनैबो होथों गाबोनबो होथों, अबानिया आं रेडि जे बिथांमोननि पेजआ माबायदि एलिगेसन लाबोदों बेनि सायाव आंबो माने बिजिरनो थाखाय। आरो बिनिफ्राय जिथुनिखि बै केसखौनो लाना, बै एलिगेसनखौनो लाना जाय आंजों जोंस्रि बर' होननाय सासे हिनजावखौ माने देहायारि सोमोन्दो दङ होननानै बिनि हौवाया आंनि न'सिम भिडिअ रेकर्ड खालामलायनानै आंनि बिसिजों लोगोसे सावरायनानै बेनिफ्राय गावनि बिसि स्वयं बिसिखौनो जे आंनो गथायना गालांनो जासिनो जे बाथ्रा बुंलायलायदों, बै बाथ्राफोरखौ आं सहायनो हायाखै। जायनि जाहोनाव आङो बैबायदि माने सभाबखौ आं एसेबो इच्छा जाया आरो एसेबो गावनो गोसो जाया। दिनै बियो गावनि बिसिखौ एसेबां जुदि अनोमोनब्ला, जुदि गावनि बिसिखौ अनोमोनब्ला बियो थोंजों फैलायलायनानै आंखौ फेस टु फेस आरो ओमफ्राय आंनि बिसिनो आंनि न'सिम जासिफैलायनो हानाय बोरै जाखो? आंनि खोनानाय बायदिबाथ' गावहानो बिसि सानै दं होननासो खोनायो आङो। दिनै रायजो राजाफ्रा बुंनाय बाथ्रा, मानो होनबा जाय हिन्जाव गदाया बिनिया गथ' सासे गोनांखा आरो हौवा गोनांखामोन।
अब्ला बैबायदियाव माने बिथाङा मालायखौ ओरैबायदि जे माने नंखाय फाव फान्दायनानै रायजोनि गेजेराव गुबुंले नोजोरजों नायहोनो थाखाय बिथाङा सेस्था खालामदों। आरो बेखौनो आं बुङो बिथाङा सोरनिबा इथुनायाव सोरनिबा लुबैहोनायाव हयथ' बे खामानिखौ बै पेज मोनथामनि गेजेरजों खालामनो नाजागासिनो दङ। ओंखायनो आङो बिथांखौबो गुरै खावलायदों, बिथाङा नितान्त जुदि साननो गोरोंब्ला बै खामानिखौ मावबाय थानाय नङा। आरो मोनसे खोथा, जाय पेजफोरा दिनै बे एलिगेसनखौ लाबोबाय थादों, बै पेज मोनथामा जुदि गावसोरनियाव प्रुफ आरो ओमफ्राय फोरमानथिफोरा गैयाब्ला बिथांमोना बै हगारनाय जिथुनिखि पेजनि हगारनाय एलिगेसन नंखाय जिथुनिखि फोसावनाय बेखौ बिथांमोना बन्द' खालामनांगौ। आरो आं दिनैनिफ्राय गोख्रों मोनसे थांखि लादों जे बे पेज मोनथामनि सायाव आं एफआइआर होनाय जागोन। जेरावनोखि बिथांमोनहा जुदि दङब्ला फोरमानखौ लाबोथों। आरो जायनिखि बै एडिटिं खालामनानै फेसबुकआव आगारदों बेखौ रायजो राजा मिथिगौ, बे आंनि फेसबुकनि एकाउन्टनि प्रफाइल फट'सो। बे प्रफाइल फट'जों लोगोसे बै हिन्जावनि फट'खौ आंखौ एटाच खालामनानै देहायारि सोमोन्दो दङ होननानै बिथांमोना ओरैनो नंखाय फोसावगासिनो दङ। ओंखायनो आङो साफ्रोम रायजो राजाखौ गुरै खावलायनो नागिरदों, बे पेज मोनथामा जाबाय बिपिएफजों सालायजानाय। आरो बै बिपिएफजों सालायजानाय मोनफ्रोमबो पेजआनो माने सोरनिबा नङा सोरनिबा गोरोन्थि नङाब्लाबो गोरोन्थि दिन्थिनो थाखाय अराय सम माने बिथांमोना नाजायो। आरो समाजाव रायजोनि गेजेराव मोजां खामानिफोरखौ बिथांमोना हेखुमानानै गाज्रि मोनसे थासारि सोमजिहोनो नागिरबाय थायो। ओंखायनो आङो बिथांमोनखौबो हुकुमनि होदों, बिथांमोनखौ थोंजोङै आं सोंखारिदों जे बैबायदि खामानिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ। आरो बिथांमोननि थाखाय आङो दिनै रेडि जाना दङ जे आङो आयेनगत भाबे बिथांमोनखौ मानदण्डनि मानहानि हिसाबै एफआइआर होनाय जागोन। माने पेजफोराव बे मोनथाम पेजआव आंखौ जे बुंजों बिनि हिन्जावखौलायनो आङो बबेबा मोनसे जायगायाव दोनखारनानै दङ बा एखुमानानै दोनदों, बेयो ओरैबायदि नंखाय। बियो गावनि न'आवनो दङ, बेयो गावजोंनो हयथ' थानोबो हागौ। आं मालायनि हिन्जावखौ थांनानै बेबायदि नायहैनो हानाय आंहा मोन्थाय गैया। ओंखायनो आङो बुंदों, दिनै रोखा फोरमायदों जे आं बिनि हिन्जावखौ मालाबाबो लाना खाराखै आरो मालाबाबो दोनखुमायाखै। बेखौ आं रोखा फोरमायदों बे निउस चेनेलनि गेजेरजों। आरो बिनिफ्राय जा एलिगेसनखौ बिथांमोना लाबोदोंमोन, आंनि बिसियालायनो बिनि बिसिखौ भेरगावआव खानाय मेरायलायनानै बुदों, बै बाथ्राया ओरैबायदि नंखाय। आरो बैखौबो जुदि बिथांमोना फोरमान होनो हायोबा आरो जुदि फोरमान होनो हाया, बिनि सायावबो आङो एफआइआर होनाय जागोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। मोनसे फोसावथाय 2024निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइव सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638445487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।